आङो practical sho dalmiya सिबिन मेथाइखौ आंनो लिरदों बे 1.5 crore view जाबाय बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बेनिफ्राय बांसिन view गैया नाथाय आं खननै गाखोनानै खनथामावसो गाखोदों आरोखि हालिया I'm not boasting आं दुगा बुंनानै लायाखै बे माने ओरैनो नंगौ खोथाखौसो बुंदों आरोखि र' ओमफ्राय आङो बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेयाव आंखौ लिंहरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनदों Thank you so much for your invitation and this ecotourism बिदि आरोखि जिखुनु ओरैबायदि जापानाव साइन्टिस्टफ्रा सिखाव हमग्रा मेसिन बानायदोंमोन आरोखि खोनाबायना बयबो खोनादों मादैयाबो खोनादों माने जापानाव सिखाव मेसिन बानायदों आरोखि Japanese scientists invented a transmission that machine works for catching thief बिदि आरोखि जोंनिया थालिया जापानावथ' टेक्न'लजियाव बिराद डेभेलप ना बिथांमोना मा बानाया फुथुलानिफ्राय लानानै बुलेट ट्रेननो माबा ट्रेननो अनेक किसिम बानायो बिथांमोनाबो मिथिखागौ बेखौ नंगौ नाङा जापानाव मा बानायो मिथिगौना मिथिया मिथियो दा अनलाइनावबो मोनो गासिबो एभरिथिं दा बिदिनो बिसोर सिखाव हमग्रा मेसिन बानायदों आरोखि दाना सिखाव हमग्रा मेसिनखौ बानायखांबाय दाना बानायनानै दा हमारा बे मेसिना सिखावखौ होननानै गावसिनि टकिअ सिटि होननायावनो एक्सपेरिमेन्ट खालामनो दोनबाय आरोखि मिथिबाय दाना एक्सपेरिमेन्ट खालामनो दोनबाय नालाय दाना आधा घन्टानि गेजेराव 25 जन सिखाव हमबाय आरोखि हालिया फै कि बेब्रे बाब्रा खान्दियासै माइक्रोफन साउन्ड आङो माने गानखौ खननोसै बेब्रे बाब्रा गाबो बुंब्ला हनै दे बे डायलगखौ फोजोबनांगोन ना गानखौ खननोसै दा बरिया दादा हाथाहाथि नखरिबि ना इटु ভালো হলেহে মোর তুই জিনিসটো ভালো হয়ে যাব না This is the matter don't touch here and there you just operate nicely body spray India ka number 1 body spray for tonight mo de bयबो मोसागोन दे Hello. बयबो आखाइ खबगोन आरो मोसागोन जोङो मोसौबो नङा बोरमाबो नङा सैमाबो नङा We are human being Only human beings exist India ka number 1 body spray song Shalani Hanine Aisona WhatsApp number hela India ka number 1 body spray song Shalani Hanine Aisona WhatsApp number hela
नुफेराखैमोन आङो माब्लाबाबो ओयाया India number one Body spray talk Sarnani Mudum Oh hatandi Oh hanili I saw now what's up Number kila Slim slim tight body Nanggung ni Onai ni Kamin hotsin angge Isaril kaulai ni Slim slim tight body Nanggung ni Onai ni Kamin hotsin angge नुफेराखैमोन आंनाव माब्लाबाबो ओयाया India number one Body spray talk Sarnani Mudum Oh hatandi Oh hanili I saw now what's up Number kila Oyaaya India number one Body spray talk Sarnani Mudum Oh hatandi Oh hanili I saw now what's up Number kila I saw now what's up Number kila I saw now what's up Number kila Wow! How do you feeling tonight? माबादि मोनदों आंखौ सिनायना सिनायाथों नालाय आं शर्ट फिल्मनि एक्टर जाम्बा एक्टर आरोखि बिदि आरोखि एवार्ड मोननाय